हाय लोगोफोर, नै जों दैजिङाव थांनो नागिरदों मागो फेस्टिभेलाव। नै थांग्रामोनहा। गेट बानायगासिनो दासो। साइथिं साइथिं साइथिं। एक्सप' जागोन। नै लोगोफोर, मोनफैबाय जों मागो फेस्टिभेलाव। ओहो, ओइनि बिमा अखनि थ' दलङाव फैद'। फैदोलै। ओमफ्राय दाबो फैनानैबो फनबो हरा खिथाहराबो। बैलाय बेलांगुर फाग्लालै बे। I love Magho festival 2023। आयौ, जेनलाबा गलांहां गलांहां मोनखायो दा। मोनायावसो मोजां नुगोन दे दा। बिराद सुट नुदों बेखौ, बरिया नुदों ओरैजाय। I love Magho festival नामा? I love Magho. ओरैजाय माइखौ। नै बेलांगुरा र' स्टेज। नै लोगोफोर, बेलांगुरा। नैबे जाबाय स्टेज ब मानसि खम। दिनैसो फार्स्ट अपेनिं नालाय मानसि गैया। 28 थारिखसिम जागोन। नै स्टेजनि मोखाङा दा मोनायाव मोजां नुगोन। मोनायावसो लाइटजों साबसिन नुगोन। दायो दा जोबोद खुवानाय, नै जेबो मोजां नुवा जायगाफोरखौ। सान्दुंफोर दुंबासो मोजां नुगौमोन। बैयावलाय मा होदों बेवहाय? नै बेफोरो एक्सप' इसोरो। दखानफोरा इनो थांलालै इथिंजाय। बैफोरथिंबो एक्सप' जानो हागौ। लांदां फादांथारलै दिनै। लास्टआव माबायाव फैगोन जों खनसे, 22आव खनसे फैगोन। दासो बानायगासिनो। नै दखान दखान है। इथिं जेबो गैयागोनदां? जेबो गैयालै, इथिंजाय थां। नैबे जाबाय हासुग्रा, बाहेरायाव थांग्रा खिग्रा हासुग्रा। ओमफ्राय अमा सावनाय। नैबेहाय अमा सावनाय, दाउ सावनाय। फारौ सावनाय। नै बे सिङावहाय दखान दङ। ओमफ्राय बैथिंबो दखान जाजोबगोन। बे गोदौलायनाय माबा फुदुंगासिनो नै। खनसे सोर गिदिंफैदोंसै। दैया जा गिदिर जादों माथो। नै ओइनो साना। आयौ, माइ जाना थादों साना। जाग्रा बे प्रग्राम जानायथिंब्रा। नै इयाव दालां दंबावो, दुगैग्रा खामानि मावग्राफोर। फटक लाफैदों। स्टेज। नै जों एक्सप' हाबफैदों, ओमफ्राय लांदां गोजा एक्सप'आ, लांदां लांदां खालि खालि खुलिथ'वाखै। फैदो फैदो, नै माबा संगासिनो मालाय। फैद' खालि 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 खालि। नै बेवहाय मा जागोनथाय मिन्थिया, दखानफोर जानो हागौदां, दख'ना दखानफोर। ओमफ्राय नैयाव गथ'फोर गेलेग्रा बानायगासिनो। गथ'फोर गाखोग्रा। उरां उरां नामा बियो? मटर। जोंनि जौस्रांनि साखाथियाव थानाय बे भिम रुमाव जोङो 25 सियार नांगौ जानानै दङ। जे जरायगासिनो नै डिसकाउन्ट फाथायहरो इन्जिनफोरखौ। गुरै खावलायनाय थाबाय। नैयाव उरां लागायगोन खोमालै। बायदोंना जायाखै? दासो बानायगासिनो बानायगासिनो दासो, जेबो जायाखै दा, लांदां बेफारि गोजा। 25 गिलिरसिन आरोना। गिदिरसिन। बे एसे गिलिरानो नैबे रेजेंथार। आं दांनो नायनो। बेबो रेजेंथार। माबायदि मोनो आंबो दांनाय नायनो। जों गोदो उन्दै उन्दैयाव बिदि आं खोनाखैमोनलै। गैयानो मोनो। जों गाखोनोनो मोनासै उन्दैयाव। देरद्रायबाय ने? देद्रायबाय। फोरनिबो दंबा जायो माने। जागोन दां होनबाबो। नै जों थाबायगासिनो, ओमफ्राय नै थिं गेट बानायगासिनो दासो। थाब थाना फैसै। गोजांनानै जि जि बुलसो जोमना फैदों आंहा। आंबो गोजांबाय। ओइ सुथारा लायदोसो। लायनांसिगोन र'। नै गेटखौ दाब बानायखायाखै, बानायगासिनो दासो। ओइनो दालाङा। नै बेयाव आलासिफोर जिरायगोन खोमा, माने दाहायसो अपेनिं खालामगोन आरोना, फिथा हास'गोन लायगोन। औ हासखांबाय, दहाय हासखांबाय। नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनो गोसो जादोंबा फैब्लानो जाबाय। औ, ओमफ्राय दिनै लांदां फादां 28 सिम। दानो। डिजे लागायसिगोन दा। DJ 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 दङ, बाथौ, बर'नि बाथौ सन बुथन। ओमफ्राय मा मा एवगोनथाय बेवहाय मिथिया। बेखौ दखान होगोन आरो, चावमिन दखान, मम' दखान। थारबो दंलायलायो। लाइटफोरा बे। बै थोरिनि न'खौ लाहैनो फै, थोरिनि आंनि न'आ। थुरिनि न'आव मा मा सावदों मा नै मा बेवहाय एवदों? बर' हिनजावफोर दखान होदों। नोंथांमोना हारसानाव बायनानै जानाङा। थोरिनि आंनि न'आ। नायनायावथ' मम' बायदि मोनदों आं। आया मे हांगालाय हांगालाय हांगालाय। हगारबा जानाय नङाना। बोरैनो खोबदो। जों दा थांफिननोसै लोगोफोर, मेथाइ जाहैनोसै। र' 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 दे दे। ओमफ्राय दा जों साहा लोंनो जिरायबाय। नाइस, मोजां नोंनि केमेराया। नों माजों खेबनाय? नों माजों खेबदों? पकरिबो जागोन, पियाजिबो जागोन, साहाबो लोंगोन। जिरायनो। गोजांबाय गुसुथार। प्रग्रामाबो दसे उनाव स्टार्ट जासिगोन। जों एसे जानानै लाग्रोनोसै। नै साहा लोंनो नेगासिनो, बिथिं एवगासिनो मेथाइ। अर सायग्राफ्रा नै। साइकेल लाबोदों। लाइट जाजोब्बाय, लाइट लाइट लाइट। बैनि रंजालि बैसागुआ, रंजालि बैसागुआ। लोगोफोर, जों फांसनखौ नेला, थांसै, नेनो हाला, थांसै, जोङो थांसै। जानो जाथ'वानो। ओमफ्राय जों ओंखामबो जाबोआखै, ओंखामबो उखैनाय मोनबाय, ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारबाय। ओंखायनो थांसै। ओमफ्राय थांसै मालाबा। बाय बाय।